चिरांनि लावरिपारानि सुइसगेटआ बायनो हमबाय। चिरां जिल्ला सिडली बेंखनाव गोग्लैनाय लावरिपारा जुइलागा गामिनि 2015 मायथाइयाव कन्ट्रेक्टर जाकब नार्जारि लुफुंनाय सुइसगेटआ मैयानिफ्रायनो बायनो हमना बे सुइसगेटनि सायाव सोनारनाय आबाद खालामना जिउ खुंबोनाय जुइलागा लावरिपारा बरागाव दलागाव आरो फिसा फिसा गामिनि आबादारिफ्रा सुइसगेटखौ बायफ्लेलांजोबसिगोन होनना जिंगासिदों। मानोना बे गामिनि रायजो राजाफ्रा बे सुइसगेटजोंनो थांलाय फैलाय खालामो। जुदि बे सुइसगेटआ बायोब्ला गामिनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनायाव गोबां मोगा-मोगि जेंनाजों सहायनो गोनां जागोन होननानै बुंदों। आरो बेखायनो रायजो राजाफ्रा गोदान सरकारनिसिम माबा मोनसे राहा लायो एबा गोदान सुइसगेट लुफुंना होनो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। जोंनि गामियाथ' थासारिया गाज्रि जागोन माने बे गराखनिया जानानै खुरखाजोबगोन। ओरैनोथ' जोङो समाय गथे बिनि दै लोमनाय बिनि दै खुरखानाय बिनि गेजेरजोंनो दै लोमजानानै मालाबा जों रिलिफबो जानो गोनां जायो। दा जोङो नांगौ मथन जोङो रिलिफखौबो बेबायदि मोना सरकारनिफ्राय। दा बेखौ खोब रायजोआ दुखु खालामो। जाहाथे एबार जुदि दानि गोदान सरकारा मोजां मथन नायनानै मोजाङै सार्भे खालामनानै गोदान सुइसगेट बानायोब्ला मोजां जायगायाव बहायनानै जाहाथे गामिनि ओनसोलखौबो मोजाङै नायफानानै माब्रैबा बान्दो होनानै माब्रैबा प्रटेक्ट जागोन बेफोरखौ नोजोर होनानै जाहाथे मोजाङै मोजां बानायलाङो बेखौनो रायजोआबो बुंबाय थायो। जे जोंहा माने बे दै सेर सेरावनो न' दंखायो। बे दानि न' नङा, गोदोनिफ्रायनो न' दङ। दानिफ्राय लुब्रबनाय न' नङा, जुग जुग जाबोबाय। बे दैयाबो दानिल' दै नङा, दानि लाबोब्रबनाय दै नङा, गोदोनिफ्रायनो दै दंखायो। नाथायबा दिनै जोङो फैयै फैनानै बिटिसि सरकारनिफ्राय मोनफुंनाय जितु सुइसगेट 2015आव जोङो बेखौ अपेनिं खालामनानै बे दैजों जोङो माइ गायहैदोंमोन। दा बे 2015आव जाफुंसारनाय जितु सुइसगेट जुइलागा सुइसगेटआ फैयै दोननानै दिनै बायफ्लेनाय अबस्थायाव फैबाय। बेनिखायनो जोङो बेनि दैजों दै लांनानै माइ गायहैग्रा रायजोफ्राबो जों नुहुरो जे आरोबाव जोङो गोदोनि भुगिनायखौनो आरो भुगिफिननांसिगोनखौनो साननानै दिनै जे जोङो मिडियानि जुनै बेखौनो जोङो फोरमायनो सानो जाहाथे गोदान सरकारा बेखौ मोजां मथन नोजोर होनानै एसे थाबैनो गोदान बेबस्था लायो बा गोदान सुइसगेट मोनफुंनो थाङो बेखौनो जोङो बारै जोङो माने डिमान्ड खालामो आरोखि। बे खुरखानायाथ' बायदों होनना बुङोब्ला मैयानिफ्राय जाबाय बियो। मैया मोना बेलासिनिफ्राय बियो सुरु जाबाय जे बिदि गब्रायनाया। थ' बे गब्रायनाया जों आसरित सानदों। दिनै बेथ' थानायनि समबो गैला। दानिसो एगजिकिउटिभ इन्जिनियाराबो नायनानै थांबाय, खाथियाव थांनो होआखै। एलेखाखौ खुन्दुं गोजाजों सोंनानै दोननो खिन्थादों, मानसिफोरखौ थांनो होआखै। इतिमधे बिनि मुरि जितु नायग्रा मुरि बेबोथ' फैनानै दंफैयो। बेनो खामानि मावदों, एसे एनै जि गोजा लायनानै सोंफैबाय। दा मानसिखौ थांनो होआखै। बेथ' दिनैनि बे दा धर' 1-2 घन्टानि उनावनो बा गासिबो गोलैजोबनायनि सम्भाबना। बावहायथ' बेखौथ' ओरैनो जुइलागा होनबाय आरो लावरिपारा दङ। बेनि उनावहाय दङ गरागाव, बेनि उनावहाय दङ जोंहा दलगाव रेभिनिउ हिसाबै आरो बाहाय बहुद फिसा सुब्बा हिसाबै गामि दंबायो। जों रेभिनिउ हिसाबै 4 गामिखौ जोङो उल्लेख खालामनो हानाय जोंहा बाहाय एकदम क्षमता दंथारो। बायनाया मालानिफ्राय जानाय बे सुइसगेट बायनायाथ' दिनैल' नङा बियो। दा मानसिफ्रा दिनैसो गायदों होनना बुंदों। जौवा बोसोरनिफ्राय हबेयाव एसे माने सुरंग जाखादों, बायखांदों, बायहांहां जाना थादों। दा बेखौनो हावनानै जोङो जोंनि गामिया दिनैहाय जों उपजुक्ति बायदि मोनदोंमोन खामानिखौ। खिन्थु दिनैहाय जोङो नुबाय जोंनि मुगावनो जोंनि मेगनावनो बे सुइसगेटखौ बानायबाय बिना सार्भेयै बे माबाखौ सार्भे नङाब्लानो गायसनफैदों बिसोरो बे सुइसगेटखौ। गथिखे बे उपजुक्ति जायाखै। उदाय मावलांदों थिखादारा जाकब नार्जारिया। दा बिथाङा थाखाखौल' मोनलांथों होननानै थाखा देख'नानै लांनानै कयेकजन जिब्लाक माने एसे बाहाय सासे सानै मानसिफ्रा लिडार जानानै बिनिफ्राय साबख'नानै थाखा फैसा जानानै थांबाय। जोंनि गामिखौ खिन्थु गामिनिल' नङा, गायनाय फुनाय बे 6-7 गामिनिफ्राबो माने जोंनिफ्राय खुनु सुबिदा मोनबोआखै, सुबिदा जायाखै। बे सुइसगेटआ जुदि गैयाब्ला बे 6-7 गामियाबो खुनु उन्नति जानाय नङा आरोखि, आरो गायनो मोननाय फुनाय मोननाय नङा आरोखि। गथिखे दा जोङो दानि गोदान सरकारखौ जों जाहाथे आरो बिनिख्रुइ साबसिन माबा मोनसे
उपयोगी मोननाय सुइस गेट एबा प्रटेक्सन बायदि मोनसे जुदि सुइस गेटखौ जुदि बानायनानै होयोबा थाबैनो जों बेखौनो लुबैदों जाहाथे जोंनो हा हु गैयाब्लाबो पाब्लिकआ जाहाथे सुखि जानानै सुखि मावनानै जाथों होननानै आङो बेखौ सानो आरो ओरै फारसेथिं जोंहा बे जुदि सुइस गेटआ जुदि बायोब्ला जोंनि गामियाव गासिबो खुरखुं खुला जाबोजोबगोन गराख'निया जाबोजोबगोन आरोखि सेर सेरना हा बारि बिथा एसे एसेल'आनो नस्थ' जाजोबगोन गथिक बेसेबां खौथिनि खामानिया आंनि खोनानाय मथे बे मोनसे द्रप आवगाय मावग्रोदों खोलानिखौ फिसानो बियो 1,35,000 मोन आरोखि 1,35,000 मोन 30,000 नङा लाख 1,35 लाखसोमोन ओमफ्राय नैबे आरो बेखौ नैबेनिफ्राय आरो गोदान खालामफिनदो आरोखि बेवहायनिखौ जोङो मोनाखिसै बेसेबांनि बानाय मोनगोन दे आं बेवहायनो बुंखादों जाखौखौ सार ओरैनो सार्भे गैया मा गैया जोंनि गामिखौ जुदि नोङो बेबायदि सुइस गेट बानायना होनो हाबाय खुब मोजां जाबाय नंनानै दा बुं बे आङो बिना सार्भे नुनायखाय बानायनायखाय आं बेखौ आंनि गोसोआव सुखि मोनाखै मानो होनब्ला दिनै सारा नैबे 6टा गामिया दासिमबो जोङो सान्थियाव फैयाखै बेखौ आङो दा बे बेसेबां गोबाव जोरखो बे सुइस गेटआ बेसेबां सनाव बानायनायमोन 2010-15आवनो बानायदोंमोन दा बे मानसिया 8 बोसोर 10 बोसोर जाबाय आरोखि बेखिनि बे 10 बोसोर जुदि बे जुदि एसेबां गिदिर स्किमा लाबोनाय स्किमा 10 बोसोरजों जों जुदि आरो गोदान बिफिनांगौब्ला बे गोदानाबो बबे समाव फैगोन दा बेनिखायनो आङो जाहाथे नैबे सरकारा दानि सरकार सोलिबाय थानाया थाबैनो जोंनि बे पाब्लिकफोरखौ जाहाथे एसे रेहाय बा जिखुनु सुखि खालामना होनो हायो दा आं बेखौनो खामना खालामबाय दा थाबैनो जोङो नैबे सुइसखौ गमामायैनो जों गोदान लुबैफिननाय जादों आरोखि आरो आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों सारमोनहा आग्ला जेब्ला सुइस गेट बानायलांदोंना सार्भे खालायाखै जोंनि मथेब्ला हबै डाउनाव खालामनांगौमोन बे डाउनाव जायोमोनब्ला जाहाथे दैया गेलेयोमोन ओमफ्राय दिनैसिम नैबे दरखं मोखाङा नैबे दरजानि साहाजों रावबो बान्दोखौ मथेबो नायफैया रावबो नायफैया बेखौ आंनो बे इन्जिनियार सासे बर' दंमोन दाख्लैसो फैनाय थांफिनबाय दा ट्रेन्सफार जाबाय बेखौ आं बारंबार बुंदों सारानो नायलां मा जाखो दिनै बे सुइस गेटआ बिना सार्भे बानायबाय जोंनि गामिया गराख'निया जाजोबसै बिनि बेब'स्थाखौ सारा मोनसेबा खालाम नैबे साहानि दै गेलेग्राखौ जाहाथे साफा खालायनानै होयो सारा ओमफ्राय नैबे खुरखुनायखौबो आं बुंदों आंनि जरावनो नैबे माबाखौबो बुंलांदों बियो आं बानायना होसिगोन प्रटेक्ट हाया नैबे आं बेखौ दै खालामना होसिगोन बेखिनिखौ मावलांबाय आं बुंनो मोनबायसिम बर्डार होनानै जाहाथे बानायलाङो जोंनाबो फिल्डआ गराख'निया जानानै सेस जाजोब्बाय गैला हरैबो मथरि दंमोन जोंहा सयखनजा बिसोर बावना होनाय दा बेबो सेस बुरा जाजोब्बाय मा दै होनो बेखौ मराभुर दै दा बियो एकदम हजों माबानिफ्राय फैयो आरोखि साहा मा होनो रानिपुर साइडनिफ्राय फैदों आरोखि दा आं चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन